बेखायनो जोङो दिनै नैबे प्रग्रामनि गेजेरजों दिनै जोङो बेखौनो जों सिमान जों खालामनि बेखौनो दिनै जोङो प्रमिस खालामनि से फ्रम टुडे onwards I will do my responsibility I will fulfill my parents desires आंनि बिमा बिफानि आंनि पेरेन्ट्सफोरनि गासैबो आसा मिजिंखौ आङो सक्सेसफुल फुलफिल खालामनायसै होननानैहाय दिनैनो जों थिरांथा खालामनि जोङो बयजों गसंनि आरो बे बाथ्राखौ जोङो ज'है जों बुंनि आं जेब्लायबो बे बाथ्राखौ बुंबाय थायो आरो बेजोंनो आङो थुलुंगानाय मोनो गावखौ एसे गोरा मोनो बे बाथ्रानि गेजेरजोंनो आं जेब्लायबो बुंहोयो बेखौ wherever I go आङो बे बाथ्राखौ बुंहोयो जोङो ज'है जों बुंगोन आंनो बयनिख्रुइबो साबसिन I am the best yes we are the best औ जोंनो साबसिनखा मानो जों साबसिन जोङो इसोरनि फिसाफोर ना जोङो इसोरजों दाजानाय इसोरनि थैजों बायजानाय जों इसोरनि फिसाफोर जानायखाय जोङो साबसिनखा ना जोङो साबसिन we are the best we are the best आरो जों साबसिन जों जाखानांगोन मायाव जों साबसिन जानांगोन जोंनि गासैबो साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो बिथिङाव ना फरायनायावनो जोङो साबसिन जानांगोन that's why जों बुंदों I am the best आं खमजुरि नङा आं ओरैनो नङा I am the best जों जेब्लायबो जों बेखौ गोसोआव लानि दे जोङो जेब्लायबो जों गावखौहाय बेबायदि I am the best होननानैहाय साननाय हनाय मावनाय दांनाय गासै साल सलन बायदियावहाय जों गावखौनो जों बेस्ट जों खालामनि अके जों बेस्ट साबसिन जों खालामनि जों बुंगोन आङो मावफुंजोबनो हाथारगोन yes आङो मावफुंजोबनो हाथारगोन आङो मावफुंजोबथारगोन जों बुंगोन दे आं मावफुंजोबथारगोन औ जों मावफुंजोबखानांगोन मावफुंजोबाब्ला मा जागोन आङो बुङो आंनि सात्रफोरखौहाय दिनै जोङो जि ओंखामखौ जों खुरनानै होबाय बेखौ दिनैनो जाखा होननानै बुङो आङो सोरबा ओंखामानो गैया माखौनो जानो सार होनना बुङो आं बुंदों दिनै जोङो जेखौ फोरोंबाय जोङो जि कनसेप्टखौ होबाय दिनै बेखौ नोङो दिनैनो क्लियार खालामना लाखा ना नोङो लाथुमा दोनोब्ला गाबोन जागोन अखानायै जागोन नोङा नेक्स्ट डेआव जागोन होनना बुङोब्ला दिनैनि आदाराबो थाबाय दहायनियाबो थाबाय गाबोननियाबो थाबाय लास्टआव ओंखामानो इसिबां जाफैयो प्लेटाव हागोन जाजोबनो हानाय नङा बेयो नोंनि थाखाय गिदिर मोनसे मा जागोन बार्डेन जाहैगोन दा बेखायनो जोंनोहाय जि समाव जोंनि फोरोंगिरिफ्रा जोंखौहाय फोरोंबाय ना जोंनि लिडार्सफ्रा जोंखौ जिबायदि बानजायबाय जोंनि बिमा बिफाफ्रा जोंखौ जिबायदि फोरोंबाय जोङो बे समावनो जों बेफोरखौ जों गोसोआव जों लानानै जोङो बेखौ फालन खालामनि दे जों बेखौ फालन खालामनि जों बुंगोन इसोरा आंजों जेब्लायबो लोगोसे दं yes इमानुएल इसोरा जोंजों जेब्लायबो लोगोआव थायो बियो जेब्लायबो जोंनि साखाथियाव जोंखौ ना माबा मोनसे खोन्थागौबा ना नेनानै थायो नाथाय जोंसो खोन्थाया ने इसोरा नेनानै थायो आंनि फिसा ना नेनानै थायो जोङो खुद्रियोब्लानो जों बुङोब्लानो प्रभु नोङो आंखौ अनखांदो प्रभु आङो बेबायदि थांखिखौ लाबाय नोङो बे आंनि थांखिखौ नोङो फुलफिल खालाम नोङो आंखौ सहाय खालाम नों आंखौ दैदेन जों इसोरनियाव जों खुद्रियोब्ला इसोरनियाव जोङो आरज गाबोब्ला इसोरा जोंनि बिनायखौ खोनासङो इसोरा जोंजों जेब्लायबो लोगोआव थायो हि इज एभार रेडि टु हेल्प बियो जेब्लायबो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय बियो थाम रेडि दं जास्ट जोङो जोंनि नांगौखौल' जों बेनो खोन्थानांगौ ना जोंनि नांगौखौल' जोंनि थैयै जोंनि बेफोरबायदिनो माखासे खंख्ला जानायफोरखौल' जों बेनो खोन्थानांगौ बुंखादों ने जेरेमाया 33:3 आवहाय जों दहाय बुंखाबाय जोंनि गासैबो नांगौफोरखौ जों बेनो होब्लानो इसोरा जोंनि गासै नांगौफोरखौ बियो जोंनो सुफुङो जोङो जेब्लायबो जों बुंगोन इसोरा आंजों जेब्लायबो लोगोसे जेब्लायबो जों निराशा जों जाया ना
निराशा जाया खारन इसोरा जोंजों लोगोसे दं जों मानो निराशा जानो जोंनि सहायख'था इसोरानो जोंजों लोगोसे थायोब्ला जों मानोथो जोङो है हानाय नङादां जानाय नङादां मानोथो जों गिनायखौलाय जों लानो ना जों बुंगोन आङो देरहासार जाथारगोन इसोरानो लोगोसे दंखायो जोंजों मानोथो देरहासार जाया जानो ना जों देरहासार जाथारगोन जोङो देरहासार जानांगौब्ला दिनै जोङो इसोरजों क्ल'ज सोमोन्दो इसोरजों जेब्लायबो जों नांनानै थानांगोन जोङो मेथाइ खनो जिसुआ बुंदों आंनो बिफां गाहाय नोंसोरो बयबो दालायफोर जोङो बिफांजों जों नांनानै थायाब्ला जों फिथाइ थायनाय नङा बिफांजों जों नांनानै थायोब्लासो बे बिफाङा गेरेमसा दालायफ्रा गेरेमसा जागोन बिलाइ बग्रा जागोन बिबार बारगोन फिथाइ थायगोन जोङो इसोरजों जों जेब्लायबो नेरा नेफेरा जों इसोरजों जों नांनानै थानांगोन दुखुआवनो जाया मानो जेबो जों आंखालानो जाया मानो जिखि जेंना जेंसियानो जोंखौ नाख्रेमा मानो जों इसोरजों जों नांनानै थायोब्ला जोंनि गासैबो बिथिङाव इसोरा जोंजों लोगोआव थानानै जोंखौ सहाय खालामगोन इसोरा जोंखौ देरहासार खालामगोन जोङो जि थांखिफोरखौ जोङो लाबाय बे थांखिफोर लानायफोरखौ जोङो इसोरनो जों खोन्थानानै इसोरनियाव जों जेब्लायबो जों बेखौ गथायनायजों जोङो देरहासार जों जानो हागोन जोबथारनायाव दिनैनो आंनि मावनांगौ हाबा दिनैनो गाबोन नङा एबा गाबोननि अखानाय नङा दिनैनो जोङो मावनांगोन दिनै बे केरियार काउन्सिलिं बे मटिभेशन प्रग्रामनि गेजेरजों जों जि आयदाफोरखौ जोङो सोलोंबाय जोंनि फोरोंगुरु फोरोंगिरिफोरा ना सार मेडाम मोना जोंखौ जिबायदि बानजायबाय जोंखौ जिबायदि फोरोंबाय जोङो बिसोरनि फोरोंनाय बायदिनो जोङो मोजाङै जोङो सोलिनानै दिनैनिखौ दिनैनो ना गाबोननिखौ गाबोन जोङो बेफोरबायदि जोङो खालामलाङोब्लानो निस्सय जोङो जिबनाव जोङो देरहासार जों जागोन आरो जोंनि केरियारा गोजों केरियार जागोन बे समावहाय आं प्रार्थना खालामगोन आङो बयखौबो बे समावहाय हास्थायदों गाव गावनि थांखिखौ इसोरनो खोन्था जों बयहाबो थांखि दङ आंहाबो थांखि दङमोन जेब्ला आङो जेडिउ फरायदोंमोन बे समाव जोंनि आनै नायग्राया आंखौ सोंदोंमोन आंनि टार्न फैदोंमोन आं लास्टाव जिरायोमोन आं लास्टाव जेब्ला आंनि फालायाव फैदों आंखौ सोंदों नोंनियालाय माथो थांखियालाय होनना बुंदों आं बुंदों आं सासे मोजां फोरोंगिरि जागोन गमामायैनो इसोरा दिनै आंखौ सासे फोरोंगिरि खालामबाय आं इसोरखौ बाख्नायो आं इसोरखौ जेब्लायबो हामबाय होयो बेबायदि इसोरनि गिदिर आंनि सायाव बे आंनि गासैबो नाजानाय आंनि गासैबो बे थांखिखौ फुलफिल खालामनायनि थाखाय दिनैबो इसोरा जोंनि थांखिखौहाय फुलफिल खालामनो बियो रेडि दिनै जोङो खोन्थानि प्रभु आङो इन्जिनियार जानो थाखाय आं थांखि लाबाय प्रभु आं डक्टर जानो थाखाय आङो हास्थायबाय प्रभु आङो नार्स जागोन प्रभु आङो बेफोरबायदिनो मोजां सासे फोरोंगिरि जागोन आङो सासे मोजां प्रसारिका नङाब्ला आङो सासे मोजां एभेन्जेलिस्ट जोङो खोन्थानि प्रभुनोहाय प्रभु आंनि केरियारखौ नोङो गोजों खालाम प्रभु आङो आंनि आथिङाव गोगोमहै गसंनो थाखाय प्रभु नोङो आंखौ दैदेन आंनो बोलो हो आंनो बोर होनानै जोङो इसोरनियाव जोङो जोंनि थांखिफोरखौ खोन्थानि जोङो इसोरनियाव जोङो प्रार्थना खालामनि बयबो गाव गावनि थांखिखौ इसोरनो खोन्था इसोरनियाव बोर बि दे जों प्रार्थना खालामनि बयबो मेगन मोसेबगोन प्रार्थना खालामगोन गोथार गोथां बोलोग्रासिन अनखौ प्रभु जिसु आफा प्रभु नोंखौ बे समाव जोबनो गैयै हामबाय आरो हामबाय होनदों प्रभु आफा दिनैनि नैबे सानाव थारैनो आफा आङो जोबोद रंजादों प्रभु जिसु आफा नैबे 1 नं बुरिजाहर बे बेप्टिस्ट चार्चआव प्रभु बे मोनसे मोजां आयदानि सायाव सोलोंलायनो थाखाय प्रभु जिसु आफा जोंनि सेन्ट्रेल इयुथ कमिटिया प्रभु आफा नैबे लाइमोनफोरनि थाखाय उन भबिष्यत थांना थानांगौनि थाखाय प्रभु जिसु आफा नोंनि बोरखौ लानानै जिउ खुंलांनो थाखाय प्रभु जिसु आफा बेबायदि मोनसे मोजां प्रग्रामखौ खुंफुंनायनि थाखाय आफा नोंखौनो हामबाय होनदों आरो बे प्रग्रामाव फैनानै प्रभु नोंनि रावखौ नोंनि फिसाफोरनि गेजेराव बुंनो मोननानै प्रभु जिसु आफा आं इनायनो रंजादों आरो नोंखौ हामबाय आरो हामबाय होनदों प्रभु जिसु आफा बे समाव आं नोंनियाव प्रार्थना खालामदों आफा दिनै जोंनि बे गेजेराव दिनै जेसेबांनाखि दिनै फरायसुला फरायसुलि जेसेबांनाखि अनजालु अनजालि प्रभु नोंनि फिसाफोरा दिनै गसंनानै
प्रभु दिनै गाव गावनि थांखिफोरखौ प्रभु नोंनो गथायबाय नोंनो खोन्थाबाय प्रभु जायहा जि थांखि दङ सोरबाबा इन्जिनियार प्रफेसर डक्टर लयार बायदि बायदि बेफोरबायदिनो थांखिफोरखौ लानानै प्रभु जायफ्रा दिनै नोंनियाव बेबायदि नोंनियाव प्रभु आफा प्रार्थना प्रभु नोंनियाव गथायबाय आफा अनसुला गोथां प्रभु जिसु आफा नोङो साफ्रोमनि बेफोरबायदि थांखि लानायाव प्रभु नोङो सहाय खालामदो प्रभु साफ्रोमनि बेबायदि थांखि लानायखौ नोङो गेबें नों खालामदो आरो प्रभु नोङो मावख्रुबग्रा जानो थाखाय नोङो बोर होदो आफा प्रभु जिसु नोंनि बाथ्रानि थाखाय जों नोंखौनो हामबाय होनसै आफा थारैनो प्रभु नोंनि बोरनि थाखाय नोंखौनो हामबाय होनसै आफा दे आफा नोङो जेब्लायबो जोंखौ गासैबो खैदान खैफोदफोरनिफ्राय गासैबो आनजादफोरनिफ्राय आफा नोङो जोंखौ रैखाथि हो जेब्लायबो आफा गाज्रि लामाफोरनिफ्राय प्रभु नोङो जोंखौ दैखुन्थि होनानै आफा नोङो जोंखौ लिंदेननानै प्रभु नोंनि गोथों लामाजों आफा नोङो जोंखौ दैदेन प्रभु जोंनि गासैबो सोलोंथाइ लानायाव प्रभु आफा नोङो जोंखौ नोङो सहाय खालाम प्रभु नोंनि बोरजों जेरावबो जों दैदेन जायोब्लासो आफा जोङो जोंनि गासैबो थांखिफ्राव जोङो सौहैनो हायो दे आफा साफ्रोमनिबो सायाव नोंनि गिदिरथार बोरखौ नोङो दोनदो आरो जेब्लायबो आफा बेफोर बाथ्राफोरनि गेजेरजों जोङो हान्थिलांनानै प्रभु जोङो सानसे जोंनि जि थांखि जोंनि जि गल डेस्टिनेसन बिसिम जों सौहैनानै जोङो गाव गावनि केरियारखौ दाफुंनानै आफा जोङो गाव गावनि आथिङाव जोङो गसंनानै प्रभु जोंनि न'खराव जोंनि मण्डलियाव गामियाव जोंनि ससाइटियाव जोंनि एस'सियेसनाव मोनसे गिदिर प्रभु आफा रंजानाय प्रभु बायदि मोनसे प्रभु नोंनि महिमाखौ जों जेन आफा जोङो लाबोनो हायो आरो जोंनि गासैबो बेफोरबायदि थांनानै थानाया प्रभु नोंनि महिमानि थाखाय जेन जायो आफा प्रभु नोंखौनो हामबाय होनसै बे मोजां प्रग्रामनि थाखाय हामबाय होनसै आफा नोंनि गिदिरथार नोंनि दैदेननाय नोंनि हेफाजाबनि थाखाय दे आफा नोङो जों साफ्रोमनि सायाव प्रभु नोंनि दिथा नोंनि अननाय नोंनि बोर नोंनि आशीर्बादखौ जेब्लायबो लागारबो आफा नोङो जोंनो दोनफ्लायनानै प्रभु नोङो जोंखौ गुमदेनदो नोङो जोंखौ आफा नोङो बानजायदो हामबाय होनसै आफा बे गासैबो प्रग्राम गासैखौबो आफा नोंनि आखायावनो गथायजोबनानै जोंनि सासेल' पापनिफ्राय बोखांनो हाग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिबाय आमेन हामबायसै थेंक इउ